आयै मानो माखौ गाबख्रावफैबाय थाखो आइलै आयै मालायफ्रा बैसागु बोथोरनि दख'ना गोदान गोदान बायसोबाय आंहा मोनला नामा आयै दख'नाखौनोथ' बायना होनोनोथ' फैसानो गैया आइ नोमफायाबो हराखैनो साख्रिनिफ्राय मोननाय बेथनखौनो मोनथ'वाखैनो बेथनखौनो बेथन मोनलायलायनि बाबायालाय मा खामानि मावगासिनो दं खुरिया फारिया साख्रि बेलाय मोनगोनहाय मोनगोन फिसा मोनगोन नोमफाया बे दाननि 10 थारिखआवनो मोननो गोनांमोननो बेथनखौ ओमफ्राय एसे लेट जासिगोन होननानै बुंदों बेथनखौ आंनो थाबैनो नांगौमोनलै आयै मालायफ्रा गोदान गोदान गाननानै मोसागोन बैसागु बोथोराव आंहा माखौ गाननानै दख'ना बोरायखौनो गाननानै मोसानांगौ नामा आङो लासिं सिंनो मोसाथारां न' सिङाव दरजा फांथेनानै थाबाय थाखागोन आं हा थायो ना मोसाहैयो बे नोंनि खोथासो फैसा गैयाबा माजोंबा बायनो लायगोन बहाबा नोमफा साख्रियावलायानो जोंखौ जाहोनो हायाबा आंखौ ओरैनोसो लागारदों आं मोनथियालै आयै नांखागौ आंनो गाबोन समबार हाथाय नांखागौ आंनो नांगौ बुंबाय थानायहाय फैसा दं नामा फैसा बंफां दङ हनै नोमफा बंफाङा हरनोनो हाया गोदाव सोरावनो दा बुग्लिनानैसो दोनगोन हां मानसिखौनो नांखागौ आंनो गाबोन समबार हाथायाव दाहार लानानैबाबो बायना होखानांगोन आंनो बे नोंनि गोसोथोनायनाव बिहरनो हादों जाम्बि मोजां खोनादोंहाय माखौबा गोसोथोनायनिफ्राय बिनानै गानो नामा सोरबाखि लासिं सिं दाना हाबा जायागारा लासिं सिं जायो नामा गोसोथोलायनायाव होनो हायाबा मानिथो घन्टानि गोसोथोनाय बेलाय नोंनि बा आयै दिनैसो बुजिबाय आं नोंनि गोसोखौ दिनैसो बुजिबाय आं बिमायानो बिदि बुङोबा गावनि फिसाफ्रालाय मा जागोन बा एसेबां गिदिर खोथा मोजां बबेनिफ्राय सोलोंना फैखो नोंलाय बाद दोन बेफोरखौ बिमा बिफाफ्रा बिदि जाया होनो गोसोबा होखायो होनो हायाबा थाखायाबा आं न'आवनो थां बहा थाङो थां हौवानाव खारस'नहैयोना मायो खारस'नै थां बिजामादै मोनगौबासो आंहा बोरैबा जाना दंखायो थाया आं बिदि न'आव थां हे गसाय आंखौ मानो दासिमबो इसोरा सिंगेलैनो दोनबाय थाखो दारमास दिन आं सुखुथारला सामफ्रामबो सिंगेलै थाबाय थानो मालायफ्रा मालाय गोसोथोनाय गोनांफ्रासो बैसागु बोथोरनि आर'नाइ फालि हरसिगोन सेंग्राया सिख्लानो सिख्लाया सेंग्रानो आंहा गैया सिंगेल खाफाल दाखुरारा सालमाइब्रेव दुखु नाङोलै आङो जोबोदनो आयै मासि मोजां दाउखौ आरो लाइफा सायख'नि गोदै गारांजों मेथाइ खनफैनाया आंनि गोसो गोरबो जिउखौ बांसिनै थाजिम रंजाखांहोफैयो सिंगेलैब्लाबो आंनि गोसोआ जोबोद रंजाखाङो गोसोफ्रा माथो उरां फारां मोननायजों बैसागु बोथोरनि रिहार्सल खालामनोबो गोसो जालायलांबाय आंहा ओरैमा सिख्लाफोरजों बारजाब मोसानायावसो थिग दं आंहा सरि सिख्लाफोरजों बारजाब मोसागोन आङो ओमफ्राय बिसिनि गोसो थोनाय बिगोमाफ्रा बोरैबा नुफ्लांबायबा आंहा दोखो दामजायाबानो जाबाय दा ओइ बाद दे बेफोरखौ जों गामिनि गोसो थोनाय सिख्लाफोरनिया गोजानावसो बम्बाइ दिल्लीयावसो बोरै नुलाबायनांगौ जाखो आंखौलाय नै बोरै नुनांगौ होननाया बेनो दा सोरबा भिडिअ खेबगोन सोरबा भिडिअ कलाव देखायहरगोन अब्ला आंखौ नुमारगोनथ' है जेबो नङालै बे बैसागु बोथोरावलाय एदावलायनाय जंखायलायनाय जमा मोसालायनाय रंजा खुसि सेंग्रा सिख्ला बोराय बुरि बेफोरलाय मोनसे रंजानायसोना है बेफोरखौ गाज्रि मोननानै लाब गैयालै अरजाया दे आं मोसाखागोन बारजाब माथो ओरैनो थाबाय थानो बैसागुनि एडभान्स रिहार्सल खालामनोसै आङो जादा हांसो गारमा मैसो गारमाजोंबाबो आं खनथारगोनलै बिबाजै एदावनायखौनो खननोसै आं दोंसे एसे ससेबाबो लाबोदोलै बाजै लाबोदोलै बैसागु बोथोरनि इसिं खना जौ फिसिनायखौ माइब्रानि माथानि जौ रोसिखौलाय लाबोदोलै बाजै आंनो लाबोदोलै ग्रद गरागद लोंथारनोसैलै बाजै जौ रोसिखौलाय लाबोदोलै ओइ बाजै नोंनोथ' बुंदोंमोन नोंना नावखौ आंनोनो हरखाथारगोनलै बाजै सना माग फागुन दानाबो बारग'लांबाय आय' बैसागु बोथोरखौबो बारग'लांथारहोनोसै नामालै बाजै सना जादोंना जायाखैलै आंनि रोजाबनायालाय सन्देहसो दंलै आंहा क्लासिकेलखौबो थाखोनैसिमल' लाफ्रामबायना आङो लासिं सिं जादोंना जाया अन्ध' बिसास दंलै आंहा
बा आसोल मा खबरलै दै आंनाव खबर सोंनालै आंना गाज्रिसो खबरानो हामानि थाखाय गाज्रि जालायखोलै नोंनालाय खबर सोंबाथाय गाज्रिल'थार दै नोंबो नोंसोलै खबरा गाज्रि नालाय गाज्रि बुंदोंब्रा आंहा बेखौनो सानगासिनो बैसागो बोथोराव बारजाब बारजाब मोसानांगौ गोसोथोनायबो गैलायलांहा ओरैनोबा ओइस दाखालि नाम्बार जासिनायाव लायाथ' साला दुगा मारा सासे सिख्लाया आंनाव सिंगेल बयफ्रेन्ड दं नामा होननानै नागिरहरदोंमोन आं नोंनो खिथानायाव नों खेरखेराखैथ' दासो दै बिराद लस खालामबायलै आं होनबा आं सिंगेलखौनो साबसिन मोजां मोनबाय थायोमोन नालाय दा गोसोनाय गैया जरायथानो लुबैयो गोसोफ्रा मालाबा मालाबा एकदम खें खें मोनखांबाय थायो ओमफ्राय दासिमबो सिंगेलै दं नामा बे सिख्लाया नांगौमोनलै आं दाबो नोङो मोनबावगोनबा खिथ'वाखै होननानै मालाय बुकिं जालायलांबाय थाब थाब बुकिं खालामद्रोंनांगौ मिथिबाय रोङाबा जाम्बा जायो ओमफ्राय बेथ' थांबाय र' ओमफ्राय नोंना माबोरै जाखो होद नों गारबा आंनो खबर हो दे खिन्थु आं लागोनब्रा फाग्ला बिदिनो जायो बे बिदि जायो हैद गोदाव सोराव आं खि खबर होना लाबाय नामा गुबुननिखौ खबर लायथां दै नोंबो नोंसोलै जाथसो सिमेन्टजों 5 थाला बिल्डिंआलाय मा बिनिफ्राय 100 थाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना मायनाव मा सार मा गोदाव सोराव मेथाइ खनबाय थाना मा 5 थाला मा 100 थाला बेलाय आंना 1 थालायावनो होनो हायो आं गोसोखौ धोर फाग्ला अबेनिफ्राय सैमा खिफि फैलायखो बेयावलाय सैमा खिफिनोसो मोनफैदोंब्रा फैनायफ्रावबो दे थेख्ला नोंसोरलाय सोर हानो थेख्लाख्लानो खम नङा नोंबो हिनजावल'सो मोननो रोङाखै खालि हिनजाव थाबाल' संसार जानो हायो नामा हारसिंबो संसार जानो हायोलै ओइस बा अबेनिफ्राय सोलोंना फैलायखैलै बेलाय हायो आंजों मास्टार लरगो बुदां उदै गेलेंदां दां ए मा मोनसे होनबाय थादों नों हामा जाखोबा ओइ ओमफ्राय नों दाखालि आंनिफ्राय 10,000 बाखि लाथ'नाया बोरो हावलाद लाथ'नाया मबाइल बायनो होननानै जल्दि नांफिनगौ आंनो आंहा गार्लफ्रेन्डनो दख'ना बायना हरनांगौ ब्लाउस बायना हरनांगौ देलायग्रा बायना हरनांगौ बैसागु बोथोरनि आंनो हरदोसो आंनो दिननो दाननांगौ मालाबा लाब्रा मालाबा मोनबा होगोन आङो एकदम मोनबानो होफैथारगोन आङो नोंनो बिदि जायो दाहार लाबा लानानै हा सुदबो गैया मुलबो गैया आं कि बिदि दोनबाय थानो हायो आंनो नांगौ होनदों नांगौ होनो हायाबा आं नोंनि हा सा साइकेल बायदिसिना सब उथायना लाजोबफिनसै खुरि खालामहैगोन आं नोंनि न'आव हाब मा मोनहैनो नोंलाय आंनि न'आवलाय खुरि खालामहैनानैलाय मा मोनबोनो साइकेल बोराय थौज्ला जिथा बेफोरखौसो मोनबोगोन